मोनसे जों गासिबो मिथिखानाय खोनाखानाय मोनसे बाथ्रा दं लाजिबा खाजि गोमायो सासे जमेट' डेलिभारि पार्टनारनि भिडिअ'आ ओरैबायदि भाइरेल जादों जाय भिडिअ'खौ सौरभ रंजवानी होननाय फुड ब्लगार इन्स्टाग्रामनि थ्रुयै मोननाय जादों मानसिफोरा बै जमेट' डेलिभारि पार्टनारखौ रियेल हिर' होननानै गाबज्रिगासिनो दं बिथांनि भिडिअ'आ भाइरेल जानायनि जाहोनानो जाहैबाय जेब्लानो बिथाङा जमेट'नि फुड अर्डारफोरखौ डेलिभार होनो थाङो मोनफ्रोमबो डेलिभारि होनो थांनाय जायगायाव बिथाङा गावनि फिसाजो आरो फिसालाखौ लानानै फुड डेलिभारि होनो थाङो जाहैबाय दासान्दिथ' मिथिखायो नोंथांमोना सान्दुं एफाग्राम सान्दुं बिथांनि भाइरेल जानाय भिडिअ'नि स्क्रिनशटखौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनो हायो आरोबाव मोनसे बाथ्रा बुंनाय दं when there is a will there is a way ओरैनो नोंथाङा जुदि माबा मोनसे खामानिखौ मावनो आखायाव लायोबा बा गोसो जायोबा नोंथांखौ रावबो हमथानाया आरो नोंथाङा मावनो हाथारगोन बा साक्सेस जागोन होननानै मोनसे साननाय थायो दा बिदिनो बे भिडिअ'आ बेसेबांबा मानसिफोरनि गोसोखौ एट्रेक्ट खालामनो हादों गोसो बोनो हादों मानो होनबा बिथांनि भिडिअ'आ बेसेबांबा मानसिफोरनि थाखाय दिनै थुलुंगाखांनाय भिडिअ' जादों दा बे इन्सपाइरेसनेल भिडिअ'खौ नुनानै जमेट'नि टीमा बे भिडिअ'नि कमेन्ट सेक्सनाव बे डेलिभारि पार्टनारनि एड्रेसखौ प्राइभेट मेसेज खालामना हरनो थिनो मानो होनबा जमेट'नि टीमा नैबे मानसिनि गथ'साफोरनि चिल्ड्रेन केयार बेनिफिटखौ आखायाव लानो नागिरदों होननानै खोनादों दा दिनै बिथाङा बेखिनि खामानिखौ मावनो आखायाव लायामोनब्ला बेखिनि बेनिफिटखौ मोननाया बेसेबांबा गोब्राबमोन बेनिखायनो मा होननानै बुङो मानसिया खामानि मावनो लाजिनाङा आरो खामानि मावनो बानाङा आरो होननानै मानसिफोरा बुङो